हेलो लोगोफोर यूएस टेक्स फर्मखौहाय फिलआप खालामनानै साबमिट खालामनो थाखायहाय गिबियावनो क्रोमआवहाय थांग्रोनांगौ। क्रोमआव थांनानै बेवहाय गुगल एडसेन्स सार्च खालामदो, बिनि उनावहाय लग इन खालामदो गुगल एडसेन्सआव। नैबेवहाय गेट स्टार्टेडआवहाय थुदो। गेट स्टार्टेडआवहाय बेवहाय थुनो नांगौ। अब्ला थुबाय, अब्ला बेबायदि बेवहाय जीमेल एकाउन्ट ओंखारफैबाय। बबे जीमेल एकाउन्टजों एडसेन्सखौ खुलिदों बेहाय क्लिक खालामदो, थुदो। अब्ला बेबायदि एडसेन्सआवहाय थांसिगोन आरोखि। बेवहाय गोजौआव 3 लाइन दङ, बे गोजौनि 3 लाइनावहाय थुनो नांगौ। बेनिफ्राय पेमेन्ट इनफ'आवहाय थुदो। पेमेन्टआव थुनानै पेमेन्ट इनफ'आव थुदो। अब्ला बेबायदि ओंखारफैगोन। नैबे गोजा ओंखारदोंना, बे गोजा ओंखारनायाव गफद बे थिर बायदियावहाय थुनानै होनांगौ। अब्ला बेबायदि ओंखारफैबाय। बेवहाय मोनसे जाबाय सिंगापुर, ओमफ्राय मोनसे जाबाय यूएस टेक्स इनफ' लिरनाय दङ मोननैयावबो। बेवहाय यूएस आवहाय थुब्लानो जाबाय। सिंगापुरखौथ' नाङा नालाय यूएस आवसो थुनांगौ। अब्ला बेवहाय स्टार्ट फर्मखौहाय थुदो, स्टार्टआव। अब्ला पासवार्ड बिगोन जीमेलनि, बेवहाय जीमेलनि पासवार्डखौ होदो। जीमेलनि पासवार्ड होयोब्ला अब्ला बियो गेवसिगोन आरोखि। दा बेवहाय इन्डिभिजुवेलावहाय टिक होनानै होदो, इन्डिभिजुवेलाव थुदो। बेवहाय न'आव थुदो। इउनाइटेड स्टेट्सनि सिटिजेन नामा होननानै सोंदों, न'आवहाय थुदो। बेवहाय फरेन थिनआवहाय थुनानैहाय पेन कार्डनि नाम्बारखौ होनांगौ। फरेन थिनआवहाय पेन कार्ड नाम्बारखौ होनांगौ। ओमफ्राय बेवहाय टिक होबावदोलाय बक्सआव थुदो। बेवहाय फर्मआ बे गोजौनिखौहाय थुनो नांगौ। मोननै फर्म दङ, बे मोननै फर्मआवहाय गोजौनिखौ थुनांगौ आरोना। बेनि उनावहाय बेवहाय इन्डियायावहाय सेलेक्ट खालामदो। इन्डियायाव सेलेक्ट खालामखांनानै बेयाव एड्रेसावहाय थुयोब्लानो एड्रेसा गासिबो ओंखारजोबखागोन। ओमफ्राय पारमानेन्टखौबो सेम खालामनानै होदो। मेलिं एड्रेसफोरखौहाय सेम खालामदो। बिनि उनाव नेक्स्टआवहाय थुनानै होदो। बेनि उनावहाय बेबायदि ओंखारबाय नै। बेवहाय येसआवहाय थुनानै होदो, ओमफ्राय बक्सआवहाय थुदो। बेनिफ्राय कान्ट्रियावहाय सेलेक्ट खालामनानै इन्डियाखौहाय थुनानै होदो। बेनि उनाव नैबे बक्सआवहाय थुनानै होदोलाय आदार कपिराइट रयेल्टिस इउटुब फार्मार प्रग्राम मार्केट प्लेस बक्सआव थुयोब्ला बेबायदि ओंखारगोन। आर्टिकेल एन्ड पेराग्राफ, बे बक्सआव थुदो। आर्टिकेल 12 एन्ड पेराग्राफ
2A बेखौ थुनानै होदो ओमफ्राय बेवहाय 15%खौ होदो मोनसे बक्सआव थुबावनानै withholding rate बेवहाय थुनानै 15%खौ होब्लानो जाबाय। दानिया ओरैहाय गाहायथिंहाय फैबावनांगौ आरो गाहायथिं फैनानैहाय बक्सआवहाय थुबावनांगौ। बक्सआवहाय थुबावोब्ला बेबायदि ओंखारबावगोन। बेयाव आर्टिकल 7 खौ थुदो, बेवहाय 0%खौ थुदो, 0% रिडिउस 3D रेटखौहाय थुनानै होब्लानो जाबाय। बेयाव ओमफ्राय बेनि उनाव गाहायथिं फैबावनानैहाय आरोबाव बक्सआवहाय थुनो नांगौ। बे बक्सआव थुबावनो नांगौ। As a tax resident of the country identify बेवहाय थुबावनांगौ बक्सआव। बेनि उनाव नैबे मोशन पिक्चार एन्ड टिभि रयेल्टिस बेवहायबो बक्सआवहाय थुनो नांगौ। अब्ला बेबायदि ओंखारबावगोन, बक्स ओंखारबावगोन, आर्टिकल एन्ड पेराग्राफ बिदि ओंखारबावगोन। बेवहाय आरोबाव क्लिक खालामनो नांबावगौ, बेयाव थुबावदो। आर्टिकल 12 एन्ड पेराग्राफ बेवहाय क्लिक खालामदो। बे 15% रिडिउस 3D रेटआवहाय क्लिक खालामनानै होदो। बेनि उनाव बक्सआवहाय थुबावदो, बे बक्स गोलैयावहाय थुबावदो, बेनिफ्राय नेक्स्टआवहाय थुनानै होदो। अब्ला नेक्स्ट थांबावसिगोन। बेवहाय सोंदों नै एक्टिभिटिस एन्ड सार्भिस, बेयाव न'आवहाय थुनानै होदो। ओमफ्राय आइ सार्टिफाइड डेट बक्सआवहाय थुनानै होदो, नेक्स्टआव थुदो। अब्ला बे रोखोम ओंखारबाय। बेवहाय बक्सआव थुबावदो आइ एक्सेप्ट दा पेपारलेस डेलिभारि एग्रिमेन्टआवहाय गेट डकुमेन्ट बाय मेल बेवहायबो बक्सआवहाय थुनानै होदो। बेनिफ्राय नेक्स्टआवहाय थांदो। बेनि उनावबो बक्सआव थुदो आइ कनफार्मआव, ओमफ्राय गाहायाव फैदो, बेयावबो बक्सआव थुदो। बेनिफ्राय आइ सार्टिफाइ बेयावबो बक्सआवहाय थुदो। बेनिफ्राय नैबेखौहाय मा इयार सोलिदों बेखौहाय थुनानै होदो। 2024 थुबाय, 25 ब्ला 25 बेखौहाय थुनानै होब्लानो जाबाय। गाहायाव नांलाया, गाहायाव थुनो गोनां गैया। बेनि उनावहाय नैबेहाय येसआवहाय थुदो, येस आइ एम दा बेनिफिसियार अनार बेवहाय थुनानै होदो। बेनिफ्राय साबमिटआवहाय थुब्लानो जाबाय। नैबे साबमिट दङ गाहायाव, बेयाव थुनानै होदो। अब्लानो बियो साबमिट जासिगोन। बेलाय नै साबमिट जाबाय।
बेवहाय एक्सेप्टेड जाबाय नै